खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। बे खन्थाइखौ लिरदों सरस कुमार बसुमतारी। खन्थाइनि मुं फारियै। आरो बे खन्थाइखौ बिजाब महरै सेबखांदों 1986 मायथाइयाव। खन्थाइ बिजाबनि मुं बोरदावलि सिफुं। बे बोरदावलि सिफुं खन्थाइ बिजाबनिफ्रायनो दिनै नोंथांनि सिगाङाव आं दोंसे आवरायनो सिगांदों। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ जों दान्दिसे खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुङा जादों फारियै। सिमाङा दिनै सानबोलावरिनि गाबजों जाबाय समायना गोमोथाव। बोथोरनि फिसा ख'आव मोगथां थैहाबना थाबाय। इसानसालियाव नों एरनाय आगर फालि बायदि मुहिगोनां गाबजों गेलेनाय। आंनि गोसो जिलिद दिनैनि अख्राङाव जोमैनि गुफुर रैरुब लैथोआव जावबायदों हर हरथामनि अखाफोर खावस्लिंनि नाव जेलेंगा। मेसें बोथोर थांबाय, दुफाङाबो थांबाय। दाउ खौलौनि देंखोजों बयखौबो फोजाखांनानै रंजालि उदां बोथोराबो बिदाय बुब्लिनि मिलौदो मेथाइ रोजाबलांबाय। थांनायनि मिजिंखौ जोंनि गोलोम बोथोराबो गोजों गाब फुनलांबाय। दैज्लांल' दंसै फैनो लाइमोननि दै गुथाल लानानै नोंनि आंनि जोंनि बयनिबो जिउनि अख्रां बुंजासे जायख्लं सिमां लानानै। जुब जुब अखानि खोरोमदाव जिलिं लानानै दैज्लांल' दंसै फैनो लाइमोन बैसोमुथिनि आगुं मोदोमखो गर्भबती खालामनो गोदान सोरजिनि खोथिया गायनो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।